Hi guys, खुलुमबाय गामसा ब्लगनि जोंनो बयखौबो बरायग्रोनाय लाबाय आं दिनै फैनायनि जाहोनानो इमारजेन्सि मोनसे ब्लग बानायनाय जादों बे ब्लगानो जाहैबाय जाहाथे दिनै दहायसो 1 घन्टासो सिगां केरलनिफ्राय फैनाय ट्रेनाव सासे मानसि जाहाथे आंनि गुमै जायो सासे बेनि हिरेन बर' बिथाङा सनितपुर डिस्ट्रिक्टनि थाइगिरबारि गामिनि आरो पिएस रङापारा बे थाइगिरबारि गामिनि बियो फैबाय थानाय समाव ट्रेनाव माबा मोनसे जाथाय जानानै बेलेग हारिफोरजों बा ट्रेनाव एसे नांलायनाय जादों उनावनो बियो एसे मेन्टेल डिफेक्ट बायदि खर'आ बेदे मा होनो मेन्टेल डिफेक्ट बायदि जादों मानसिया जाहाथे लोगोफोरजों थानो नागिरखो बियो खारनो नागिरदों बेखायनो ट्रेननिफ्राय ओंखारनानै बियो बेलेगाव थांनाय जादों रदै हिन्दर स' रायजोफोर नोंथांमोना जुदि गसाइगाव खाथि खाला जुदि नुदोंबा मानसिखौ जाहाथे इमिडियेट खबर होयो पुलिसाव आरो नङाबा सोरबा जोंनि फंबायफ्रा मोनदोंबा बेनि कन्टेक्ट नम्बर होगोन आं बेयाव खबर होबानो जाबाय मानसिखौ नुबा मानसिखौ फट'खौ होदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय हिरेन बर' बिथाङा थाइगिरबारिनि स' बिथांनि सानै गथ'बो दं उन्दै उन्दै स' अननानै प्लिज नोंथांमोना जुदि लोगो मोनोबा खबर हो बेयो लोगोफोरा नागिरबाय थादों गसाइगाव स्टेशनाव स' बेखौनो खिन्थाबाय रायजोफोर आंनि ब्लगा दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय अननानै प्लिज सकल गसाइगाঁৱৰ যিসকল ৰাইজ আছে কোনোবা যদি আশে পাশে গসাইগাঁও ষ্টেচনত সেই মানুহজন পায় অনুগ্ৰহ কৰি কণ্টেক্ট কৰিব নহ'লে পুলিচ ষ্টেচনত কণ্টেক্ট কৰিব আৰু লগতে আমাৰ গসাইগাঁও পুলিচ ষ্টেচনৰ আৰক্ষী বিষয়া অচি ছাৰকো মই মোৰ চেনেলটোৰ পৰা অনুৰোধ জনাওঁ যাতে সেই মানুহজন অলপ আপোনালোকে সহযোগ কৰি দিয়ে বিচাৰি দিয়ে সেই মোৰ অনুৰোধ থাকিল